खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आसामनि बाजेटआ बे बाराव खम फैदों होनना बुंनाया बेसेबां सैथो नंगौना नङा बेखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बायदि आसाम सरकारनि रां बावजाया खम जायाखै थांनाय 2025 आरो 26 नि जा आसाम सरकारनि बाजेट बे बाजेटखौ नायोब्ला 2000 देग्लायनि मैया दाखालिसो बाजेट जानानै थांनाय आसाम सरकारनि जा बाजेट बेखौ नायोब्ला गोबां बांदोसो आसाम सरकारनि रां बावजानि जा बाजेट बे बाजेटआ बांदोसो नाथाय बिटिसि आवसो खम जादों जेराव बे समाव मख'नांगोन दे बोसोरफ्रोमबो बिटिसिनि रां बावजा एबा रां थुबिला 10% इनक्रिज जानांगौसो मानो होनना बुङोब्ला 2020 मायथाइनि प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव बोसोरफा एफा 10% इनक्रिज जायै 800 कौटिनि खाथियाव सहैदोंमोन नाथाय बे बाराव मख'नांगोन दि थांनाय समाव जाबायदि प्रमद बर'नि आमोलाव 450 कौटि मोनदोंमोन नाथाय बे बाराव 401 कौटि जौगाथायनि थाखाय रां थुबिल मोननो हानायाव एबा हानायखौ लानानै इउपिपिएलनि गोख्रों दैदेनगिरि दिपेन बर' बिथांनि फिनजाथाय बे समाव बुंग्रोनांगोन जे हाग्रामा महिलारि बिथाङा फोरमायदोंमोन थाइसे होनानै थाइनै लाबोनाय थाइनै होनानै थाइथाम लाबोनाय नाथाय बिनि उल्थासो नुना मोननाय जादों जे थाइनै होनानै थाइसेल'सो लाबोनो हादों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बे बाथ्राखौ नोंथांमोना रोखा रोखा नुना मोनदों आरो बिथांनि बे एबा बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनाय बाथ्राया गोबां खौरां बिजों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों गोसारदोंमोन जों आसाम सरकारनो थाइसे होयोब्ला थाइनै लाना फैयो थाइनै होयोब्ला थाइथाम लाना फैयो होननानै 1 टाका दिले 2 टाका ल'आ मानु 2 टाका दिले 3 टाका ल'आ मानु होननानै बेबायदि बाथ्रा बुंदोंमोन बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा नाथाय बेबायदि नङा 2 टाका होनानै थाइसे एबा 2 रां होनानै थाइसे लाबोनाय जादों मानो होनना बुङोब्ला थांनाय समाव 450 कौटि जौगाथायनि नामाव फैदोंमोन नाथाय दायो 401 कौटिल' रां फैदों बेखौ लानानैनो फिन जाथाय होदों थाइसे होयोबा थाइनै लाग्रा थाइनै होयोबा थाइथाम लाग्रा होनना बुंनायनि सायावबो फिन जाथाय होदों दिपेन बर' बिथाङा जे थांनाय 2025 आरो 26 नि आसाम सरकारनि जा बाजेट बेखौ नायोब्ला 2.63 सामथिं लाख क्रर जादोंमोन आरो फैयै फैयै बाङै बाङै बे बाराव एबा 26 एन्ड 27 नि जा आसाम सरकारनि रां बावजा एबा बाजेट बे जाबाय 2.85 लाख क्रर प्लास क्रर 2.85 लाखनिबो बांसिन क्रर बाजेटखौ बे समाव हमना लानाय एबा हमनायखौ बे समाव नुना मोननाय जादों नाथाय आथिखालनि जोंनि बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा माखौ नायनानै आसाम सरकारनि रां बावजाया खम जादों होनना बुंखो जेराव गासैखौबो नायोब्ला थांनाय समाव 5333 कौटि बिटिसि आव फैदोंमोन आरो दायो नायोब्ला 4028 कौटि गासैखौ नायोब्ला गोबां खम फैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे एखे बाथ्राखौनो बुंदों जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा मोनसे समाव बुंदोंमोन जे जों थाइसे होना थाइनै लायो नाथाय थाइनै होनानै थाइसेसो मोनबोदों बे बाथ्राखौ रोखा खालामदों दिपेन बर' बिथाङा दानिया नायदो बिदिब्ला जे बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङाव फोरमायनाय जा बाथ्रा बियो बेसेबां सैथो बेखौ लानानै दिपेन बर'नि बुंनायखौ नोंथांमोना आबुङै नायलांदो जि मोनसे शक्तिशाली सरकार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौनो बुंनानै लायो बा सरकारनिफ्राय दाबि खालामनानै थाइसे होनानै थाइनै बिनानै लाबोगोन एटका दि दुटका आनिम होननानै जिखौ बुङोमोन बिथाङा 400 थाइसे माने 1 कौटि थाखाल' मोननाया बे एसे लाजिथावना आरो बे 25 लाख बिटिसि बासि रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेसन जि एक्सपेक्टेसन बिनि सायाव बिथांमोना जिखिनि बिसायख'थियाव प्रतिश्रुतिजों जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन 2 लाख थाखा इयुथनो होगोन बायदिसिना बेनिफिसियारि हिताधिकारि स्किम होगोन बेखौ फुलफिल खालामनांगौआ मोगथाङाव जाफुंसारगोन होननानै जों साना आरो बाजेट खम मोननायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों जे डेभेलपमेन्टनि खामानिया थाबथानाय नङा डेभेलपमेन्टनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो गो हेडआव बाखि माने खामानि मावग्रा कन्ट्रेक्टर बा ठिकादार नागिरनानैबाबो खामानिखौ मावहोगोन होननानै बिथाङा बुंदों बे बिथांनि गोजाम पलिसि आरो जाय पलिसिनि थाखाय 2020 सनाव जेला बिथाङा पावारनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन प्राय 2300 कौटि टाका लायबिलिटि धार बा ऋण खालामनानै बिथाङा गालांदोंमोन गो हेडआव
एडिसनेल बाजेट बा फैसा गैयाबासिनो बिथाङा माने स्किम होनानै थिकादार बिथांमोनखौ गाब्र'होनाय बा खामानि मावहोनानै बिल होनो हायै बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो उननि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे धार बा रिनखौ मारिनो गोनां जादोंमोन आरो एबाराव जों बेखौबो नुफिनबाय जे जों खोनादों जों मिथिदों जे अलरेडि नैबे 10 माह थांबाय गोदान खामानि जेबो मावनो हायाखै थांनाय बारनिख्रुइ 450 कौटिनि जायगायाव देग्लाय नैबे बाराव जिखौ 28 जन MCLAनि BPFनि जि सरकार हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार आरो जेराव 10 जन BPFनि MLA दङ साब्रै BJPनि 14 जन NDAनि माने MLAफोर दङ 2 मन्त्रि दङ बेबायदि थासारियाव जि मोनसे शक्तिशाली सरकार होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा गावखौनो बुंनानै लायो बा सरकारनिफ्राय दाबि खालामनानै थाइसे होनानै थाइनै बिनानै लाबोगोन एटका दि दुटका आनिम होननानै जिखौ बुङोमोन बिथाङा 400 थाइसे माने 1 कौटि थाखाल' मोननाया बे एसे लाजिथावना आरो बे 25 लाख BTC बासि रायजो राजानि जि हप्स एन्ड एसपिरेशन जि एक्सपेक्टेशन बिनि सायाव बिथांमोना जिखिनि बिसायख'थियाव प्रतिश्रुतिजों जिखिनि कमिटमेन्ट होदोंमोन 2 लाख थाखा इयुथनो होगोन बायदिसिना बेनिफिसियारि हिताधिकारी स्किम होगोन बेखौ फुलफिल खालामनांगौआ मोगथाङाव जाफुंसारगोन होननानै जों साना आरो बेबायदि भुवा प्रतिश्रुतिनि गेजेरजों एसेबां पावारफुल शक्तिशाली मेजरिटी सरकार कारण UPPLनि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारनि समाव माइनरिटी सरकारमोन मिलिजुलि सरकारमोन UPPL आरो BJPनि किन्तु दिनै 28 जन MCLAनि सरकार 10 जन MLA दङ बेबायदि सरकारनि समावबो बाजेटआ खमायनानै हरजानाया थारैनो लासिंसिं आरो बे बेलायाव बेखौबो आं बुंनो नागिरो जे थांनाय बोसोरनि बाजेटआ 2,63 crore आरो देग्लाय 2,85 crore तारमाने थांनाय बारनिख्रुइ देग्लाय बारायदोंसो वेरेस सेन्ट्रेलनिफ्राय फैसाखौ खम मोन्दों होननानै बिथांमोना बुंनानै रायजो राजाफोरखौ बुजायनो बा फुस्लिमनो थाखाय नाजादों जेखि जाया बे बारनि बाजेटआव BTCनि थाखाय गोजोनथावना नङा आरो बेखायनो इउनाइटेड पिपल पार्टी लिबारेलनिफ्राय जोंनि दोलोनिफ्राय जों खावलायो आसाम सरकारखौ जे फैबाय थानाय समाव बाजेटखौ एनहेन्स खालामनानै आर्मार्क खालामनांगौ आरो बारायनांगौ बे खोथाखौ जोङो दिनै दाबि दैखाङो बेजों लोगोसेनो गुबुन मोनसे आयदायाव आङो फैनो नागिरदों जे क'क्राझार इउनिभार्सिटिनि थाखाय बे बारनि बाजेटआव गुबुन गुबुन गोदानै गायसनजानाय बङाइगाव इउनिभार्सिटि बा नर्थ लखिमपुर इउनिभार्सिटि गुबुन गुबुन इउनिभार्सिटि बायदि क'क्राझार इउनिभार्सिटिनि थाखाय 100 crore बेयाव मेनसन खालामनाय दङ आरो बेखौ जों वेलकाम खालामदों गोदान इउनिभार्सिटि आरो बे इउनिभार्सिटिखौ थांनाय प्रमद बर'नि सरकारनि समावनो आरो जेब्ला आं दुलाराय बर' फरायसा आफादाव दङमोन जोंबो दाबिनानै आरो सरकारनिफ्राय खामानि मावनानै बेखौ गायसननो हानाय जादोंमोन दिनै बेखौ फुल फ्लेजेड इउनिभार्सिटि बा इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट खालामनांगौआ जोंनि बयनिबो दायित्व बिनि थाखाय 100 crore होनायखौ नुनानै जोङो सरकारखौ धन्यबाद होदों किन्तु समान समान बे खोथायाबो सैथोमोन जे 2024-25आव क'क्राझाराव जेरा स्पेसियेल आसाम विधान सभानि सेसन जायो उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया खोथा होदोंमोन आरो बे खोथा बायदि नैबे बाजेटआव बे मेनसन जानांगौमोन वेरेस जों नुबाय जे हजाय बजालि हाइलाकान्दि आरो गवालपारायाव गंब्रै मेडिकेल कलेज गायसनगोन होननानै बेयाव लिरनानै होदों सरकारा कमिटमेन्ट होदों किन्तु उदालगुरिनि थाखाय मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननायनि बेयाव जेबो मेनसन खालामनायखौ जों नुवाखै आरो जायखौ लानानै जोङो दुखु फोरमायदों आरो बे बाथ्राखौ लानानै उदालगुरि जिल्लायाव थानाय MLA बिथांमोना जेबो खोथा बुङासै बा BTCआव थानाय MLA बा मन्त्रि बिथांमोना जेबो खोथा बुङासै कारण क'क्राझाराव मेडिकेल कलेज गायसनबाय आरो हाग्रामा महिलारि बिथांनि समाव गायसनदों बे खोथाखौ जोङो गनायना लायो आरो 2022-23आव तामुलपुराव मेडिकेल कलेज गायसनदों प्रमद बर'नि नेतृत्वआव
आरो जों लुबैदोंमोन जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गोदानै गायसननांगौ दा बेखायनो जोंनि जिखिनि मोननो गोनां दङ बे मोननो गोनां दाबिखौ लानानै जोङो खामानि मावलांगोन आरो दाबि होलांगोन जोङो नुदों जे मैयानि बाजेटखौ लानानै गोबां माखासे दान्थे बिदान्थे एमएलए बिथांमोना बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों आरो बाजेट खम मोननायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मैया बुंदों जे डेभेलपमेन्टनि खामानिया थाबथानाय नङा डेभेलपमेन्टनि खामानिया कन्टिनिउ जागोन आरो गो हेडआव बाखि माने खामानि मावग्रा कन्ट्रेक्टर बा ठिकादार नागिरनानैबाबो खामानिखौ मावहोगोन होननानै बिथाङा बुंदों बे बिथांनि गोजाम पलिसि आरो जाय पलिसिनि थाखाय 2020 सनाव जेला बिथाङा पावारनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादोंमोन प्राय 2323 कोटी टाका लायबिलिटि धार बा ऋण खालामनानै बिथाङा गालांदोंमोन गो हेडआव एडिशनेल बाजेट बा फैसा गैयाबासिनो बिथाङा माने स्किम होनानै ठिकादार बिथांमोनखौ गाब्र'होनाय बा खामानि मावहोनानै बिल होनो हायै बे थासारिखौ जोङो नुनो मोन्दोंमोन आरो उननि समाव प्रमद बर' बिथांनि सरकारा बे धार बा ऋणखौ मारिनो गोनां जादोंमोन आरो एबाराव जों बेखौबो नुफिनबाय जे जों खोनादों जों मिथिदों जे अलरेडि नैबे 10 माह थांबाय गोदान खामानि जेबो मावनो हायाखै आरो 280 कोटी टाका प्रमद बर' बिथांनि सरकार सालायनाय समाव थाबोनाय बे फैसाखौ लानानैसो बिथांमोना खामानि मावबाय थादों आरो गोदानै जेबो थाइसेबो माने फैसा मोनाखै दा 401 कोटी टाका जि गोदानै हरबाय बे बिटिसिनि थाखाय साफिसियेन्ट नङा व्हेरेस बिथांनि सरकारा हाग्रामा महिलारि बिथांनि जि सरकार दा 10 माह सोलिबाय थादों जोंनि खोनानायाव मोनसे माने रिलायेबल सर्सनिफ्राय जों मिथिनायाव 3000 कोटी टाकानि अलरेडि माने प्लेनिं एस्टिमेट बा स्किम एप्रुभ खालामबाय आरो बे अभार एस्टिमेट बा अभार माने ड्राफ्ट अफ एस्टिमेट खालामनायनि थाखाय बिथांमोना दिनै टेन्डार बन्द खालामनानै होनाय प्लेनिं एस्टिमेटखौ बन्द खालामनानै होनाय बे थासारिखौबो जोङो माने बिथांमोननि नटिस बा सरकारि बिल दलिलनि गेजेरजों नुनो मोन्दों आरो बे बेलायाव 401 कोटी टाका फैदों व्हेरेस एप्रुभेलखौ होदों 3000 कोटी टाकानि आरो थांनाय समाव बयबो मिथिगौ जे 2300 कोटी टाका लायबिलिटि धार खालामनानै गालांदोंमोन आरो बे बेलायाव आंनि सोंथिया बिसो जे मेक बिटिसि ग्रेट एगेन जि खोथाखौ बुंदोंमोन बे बेलायाव मेक बिटिसि पोर एगेन बा मेक बिटिसि लायबिलिटि एगेन खालामनायनिसो मोनसे माने दा प्रसेस सोलिबाय थानायखौ जों नुदों आरो कन्ट्रेक्टर ठिकादारफ्रा रावबो धाराव रावबो बाखियाव खामानि मावनो फैगोन आं बेखौ नुवा कारन थांनाय समनि खामानि मावग्राफ्रानो माखासे जायफोरा क्लोज रिलेटिभ्स बिथांमोननि बादै गोबाङानो बिलफोरखौ बिथांमोना मोननो हायाखै दा बेखायनो बेबायदि थासारियाव जोङो साननो गोनां जे बे जि बिटिसिनि जिखिनि खामानि दा सोलिबाय थादों बेयो थारैनो बिसायख'थियाव जिखिनि कमिटमेन्ट प्रतिश्रुति होदोंमोन बेखौ फुलफिल खालामनायाव बिथांमोना फेलार जादों आरो रायजो राजाया जि मोनसे आसा आरो मिजिं लानानै बिथांमोननो मेन्डेट होदोंमोन मेजरिटि होदोंमोन बे मेन्डेटनि बिनिमयाव रायजो राजानि जे डेभेलपमेन्ट बा वेलफेयार स्किमनि जे खामानि जानांगौ बेखौ जाहैगोनखौ जोङो नुवा फैबाय थानाय समासो बेखौ स्पष्टयै मिथिहोगोन आरो बिनि थाखाय जोंनि पार्टिनिफ्राय जेब्लाबो जों रायजो राजानि जानानै जों खोथा बुंलांगोन गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे बिधान सभानि मजियाव उदालगुरिनि एमएलए रिहन दैमारि बिथाङा मोनसे कुइसन रेज खालामनायखौ जोङो नुदों जे बिथाङा बुंदों जे सनितपुर आरो बिश्वनाथनि साथिखान गामि आरो माखासे गामि सोदेरनाय बे ओनसोलाव थांनाय सरकारनि समाव डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै बाजेट मोननानैबो मावाखै होननानै बिथाङा सोंथि सोंदों बे बेलायाव आङो स्पष्ट बुंनो नागिरो जे थांनाय सरकारनि समाव 10-15 कोटी टाका 60टा गामिनि थाखाय लामा दालां स्कुल कलेज बेयाव डिपार्टमेन्ट जिखिनि 40टा 39 डिपार्टमेन्टनि माखासे अफिस बानायनो थाखाय प्लेनिं एस्टिमेट स्किम एनाउन्समेन्ट होनानै माने फाउन्डेसन ले खालामनाय जादोंमोन आरो बेखौ अलरेडि टेन्डार प्रसेसबो जाबाय नाथाय हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा फैनायनि उनाव
बे गासैबो टेन्डार प्रसेस गासैबो स्किम एप्रुभ जाखानायखौनो टेन्डार जाखानायखौनो गासैबो केन्सेल खालामनानै होदों दा दायनिगिरिया सोर जायफोरा दिनै कुइसन रेज खालामदों बिथांमोनानो अलरेडि एप्रुभ खालामनाय स्किम बा एस्टिमेटखौ केन्सेल खालामदों आरो जौगानायखौ बिथांमोना बन्द खालामदों दा बेखायनो साननो गोनां बाथ्राया बे जायफोरा दिनै कुइसन खालामदों बिथांमोनानो बै ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ बन्द खालामनायनि खामानिखौसो मावदोंमोन आरो बे बेलायाव आङो आसाम सरकारखौ स्पेसियेल बिनि सायाव इनिसियेटिभ लानो थाखाय आं खावलायदों बेखिनि खोथाखौनो आङो दिनै खौरांगिरिनि मेलजों फोरमायबाय